जादों समायना। समायनानि जुलिया दिनैसिम 4-5 बोसोर बारगायलांबाय। नाथाय समायनाया दिनैसिम बिमानि न'खराव थांनो माब्लाबाबो खाबु मोनाखैमोन। बिहा गासै 7 बिखुनजो दङमोन। बिनि 7 बिखुनजोआ बिखौ ओरैबायदि अनागारियै खामानि मावग्लिहोयोमोन जे बिहा दसे समबो समनि खाबुखौनो मोनामोन। समायनानि जुलिया उन्दै बैसोआवनो जादोंमोन। समायनाया गावनि बिलोगो सम्पाखौ लाइजाम लिरबाय थायोमोन, नाथाय लाइजामनि फिननाय माब्लाबाबो फैफिनाखैमोन। नाथाय सानसेखालि आयै, नोंखौ नुयि आङो बेसेबा गोबाव दिन जाबाय। दिनै आं नोंखौ जोबोद नायनो गोसो जाथारदों आयै। बेबायदि न'खराव मानो जुलि हरनाय नोङो आयै आंखौ? आं एसां खामानि मावसेयावबो आंनि बिखुनजोफोरा आंनि सायाव एसेबो गोजोना। आयै, आंनि बिखुनजो आरो बिनि 7 बिब' बिनानावफोरा आंखौ एसेबो सैया। आंखौ जोबोद खामानि मावग्लिहोयो आयै। ओइ लोगो हा? सोर? आरे, नों आंखौ सिनायनो हायासै लोगो? आंथ' नोंनि उन्दैनि लोगो बिलोगो सम्पासो। सम्पा नों? औ, एफा गोबावनि उनाव दिनैसो नों आंखौ गोसोखांदों सम्पा। आं नोंनो बेसेबां लाइजाम लिरदों सम्पा, नाथाय नों मोनसेबो लाइजामनि फिननायखौनो होआखै। नों मिथिगौ ना सम्पा? नों मिथिगौ आं बेसे खस्थ'आव दङ? आंहा जुलि जानानै बे न'खराव एसेबो सुखुआनो गैया सम्पा। औ मिथिगौ समायना, आं नोंनि गासैबो बाथ्राखौनो मिथिजोबो। आं बेखौबो मिथियो दि समायना, नोंनि बिखुनजो आरो बिनि 7 बिब' बिनानावफोरा नोंस्रानि न'खरावनो थायो आरो नोंखौ बिसोरो जोबोद अयथासार खामानि मावग्लिहोयो। औ सम्पा, नों सैथो बाथ्राखौनो बुंदों। आंनि बिखुनजोहा 7 बिब' बिनानाव दङ आरो बिसोर रावबो जुलि जायाखै आरो बिसोर गासैबो जोंहानि न'आवनो थायो। बे बाथ्राखौ मिन्थिनानैबो आंनि आइया आंखौ बे न'खरावनो जुलि हरबावो। औ लोगो, जायनि खाफाला जेराव लिरनाय दं बेहायनो बिनि जुलिया जायो। बिनिखायनोथ' मानसिफोरा बुङो हाबा जुलिफोराव रावनिबो आखाइ गैया होननानै। बेथ' गोजौनिफ्रायनो लिरनानै फैखायो। मिथिगौना सम्पा, जुलिनि उननिफ्रायनो आङो खनसेबो न'आवनो थांनो मोनाखै। बिसोरो आंखौ जेरावबो थांनोनो होआ। ओरैबायदि खामानि मावग्लिहोबाय थायो जे न'नि फारसे थांनो आंहा दसेबो समखौनो मोना। सम समथ' सानखांबायो आङो बे दैखरावनो बारस'ना थैनोसै नामा होनना। थोद, बिदि बुङो नामा? थैनायनि खोथा बिदि माब्लाबाबो बुंलाबायनाङा। मिथिगौना नोङो जिउआ बेसेदि समायना, बेसेदि गाब गोनां। बेबायदि थांना थानायनि मोन्थायानो बेलेगखा। गासैनिबो खाफाला बेबायदि जाजोबा। नोंनि खाफालादि बेसेदि मोजां जे नोङो थांनानै दङ। थां, नोङो साननैसो न'नि फारसे थांनानै फैथां। ओहो, बिसोरो आंखौ थांनो होनाय नङा। थां दे, जेबो जाया, आं गासैखौबो सामलायजोबगोन। हो? नाथाय बोरै? जेबो जाया समायना, आं बुंदोंना, जेबो जाया। आं नोंनि न'खरखौ नोंनि सोलाय आं सामलायथ'गोन। थां समायना, नों न' फारसे थांनानै फैहै। औ, आरो मोनसे बाथ्रामोन समायना, साननैसोनि उनावनो आंनि बिनानावनि जुलि दङमोन। आंथ' दा बे जुलियाव थांथ'नोनो हानाय नंला। बेनिखायनो नोङोनो नैबे नेक्लेसखौ लानानै थां, बेखौ आइनो हैथां समायना। आरो आइखौ बुंबानो जाबाय बे नेक्लेसखौ सम्पाया हरदों होननानै गावनि बिनानावनि जुलिनि थाखाय। मानोना आंनि जुलियाव आइमोना बे नेक्लेसखौ आंनो हरदोंमोन आरो आङो दा बे नेक्लेसखौ आंनि बिनानावनो होनो सानदोंमोन। दे थांदो नोङो, आं नोंनि थोरसिखौ सुनानै होनोसै। औ, जागोन दे। माहाय बिहामजो, बेखिनि थोरसि सुनायावनो नोंहा एफा गोबाव सम नांबाय? बिदिथ' एफा गोबाव सम नांनाङामोन। आरो बे नोंहा मोखाङाव मा खोबना लानाय जादों? बेफोर मा स्टाइल? बेफोरखौ नों मा सोलोंना फैलायखो? आं बुंदों मोखांनिफ्राय बेफोर मा बार बोखार बेखौ। ओंहो आयै, आं बे जिखौ बे मोखांनिफ्राय बोखारा। आंखौ दानि सासे सादु बाबाया लोगो मोनदोंमोन लामायाव। आयै, बे सादु बाबाया आंखौ बुंदों जे आङो 7 सानसिम आंनि मोखांखौ रावनोबो देखाया।
बेजों मा जागोन मिथिगौ आयै जोंहानि न'खरनि दुखु दाहाफोरा गासैबो जोबस्रांजोबगोन आरो जोंहानि न'खराव गोजोन सान्थि फैगोन नंगौ नामा औ आयै बिनिखायनो दे जागोन दे जेन नङा जोंनो दा जाग्रा लोंग्रानि जगार खालाम जोंहा जोबोद ओंखाम उखैबाय बिहामजो आंनो गुदुं गुदुं फुरि आरो अमा बेदरजों सिब्रुजों संनानै लाबो आंथ' दिनै अमा बेदरजों बिरियानिसो जागोन बिहामजो आंनो अनला ओंख्रि संनानै लाबो आंथ' दिनै नाजों बिलाहिसो जाखागोन औ दे आयै आं नोंसोर बुंनाय बायदिनो खालामगोन नायबाय थालाय एफा बुरजा खामानिखौ बे हारसिं मावनोनो हानाय नङा आंथ' आरो बुंबावाखै आंनो मा नांगौ आंनो दाख्लैनि फुख्रिनि बोखांनाय ना मुवा रोदां रोदांजों सबाय ओंख्रिसो नांगौ बेखौथ' दा बियो मिथिनायानो नङा आं मा लुगैदों दाथ' बियो आंनो जेबो लाबोनायनो नङा अब्ला आं बेखौ नायथारगोन बेफोर एफा बुरजा खामानिखौ नों हारसिं माबोरै मावनो हाजोबखो एफा गोख्रै आंथ' जेबो बुजिनोनो हायासै नो आयै नाजावदो सबायजों ना गोरान आरे नोंलाय बोरै मिथिखो आंनो जे सबाय ओंख्रिजों ना गोरानजों नांगौ होननानै आंथ' नोंनो बेफोर बाथ्राखौ जेबोखौनो खिथायाखैमोन मानो आयै खिथादोंमोनथ' मैया हराव नों आंखौ बुंनायालाय आङो सबाय ओंख्रिजों ना गोरानजों जानो जोबोर लुगैदों होननाया आयै दे आयै नोंसोर जाबाय था आं दसेनि उनावनो नोंसोरनो गय खावनानै लानानै फैगासिनो दङ आयै सानजौफुनि ओंखामा मोनबायमोन आं दिनै मैथाजों नाजों संदों आयै लोगोसे अमा बेदर भाजाबो दङ थां आयै नोंसोर गासैबो माबार दुगैस्रां लोबस्रां खालामहैदो आं नोंसोरनो गासैनोबो दै गुदुंखौ दोनहैना दोनखाजोब्बाय आयै बेफोरखौ मा बुंदों जोंथ' दासो ओंखाम जादोंमोन आरो मानो दानो ओंखामबाव नङा आयै नोंसोरा बैसो जाबाय बेनिखायनो गोख्रै जाग्रा खालाम नङाबा नोंस्रा हजम जानाय नङा बेफोर मा जाजोबदों आंथ' बेफोरखौ जेबोखौनो बुजिना मोनाखै बियो एसां गोख्रैयै बेफोर खामानिखौ माबोरै मावखांजोबनो हाखो आं हले मोजां मोनासै माबा मोनसे गड़बड़ दं बेवहाय जानांगौ बियो लामायाव लोगो मोननाय सादु बोराइनिफ्राय माबा मोनसे मन्त्र सोलोंनानै फैबाय जोबोद गोख्रोङै जोङो नोजोर होनांसिगोन बियो जे मा खालामो बहा थाङो सोरजों खोथा रायज्लायो आंखौथ' दा गोसोआवनो फैयाखै आं दि बेखौ मालादि सबाय ओंख्रिजों ना गोरानजों जानो लुगैदों होनना बुंदोंमोन बिदिब्ला मा अब्ला मा जोंनि बिहामजोआ गासैखौबो जोंनि बाथ्राफोरखौ मिथिनो हाजोबग्रा जाबाय नामा खोनासं बिनानावफोर जों बेलासियाव रावबो उन्दुनो मोना बिनियाव गोख्रों नोजोर होनांगोन बियो एफा बुरजा खामानिखौ माबोरै हारसिङै गोख्रै मावजोबनो हाखो जोबोद गोख्रोङै नोजोर होनांगोन औ आब' नों थिगखौनो बुंदों जों जि खालामो सिरि सिरि दिनैनो खालामनांगोन बेफोर मा जादों आयौ मा नुथाय बेफोरखौ बे मा खालामदों आं जि नुदों बे सैथोमारना बेफोरखौ जों मा नुदों जानांगौ बियो बबेनिफ्रायबा जादु सोलोंनानै फैबाय आंनि मथेब्ला जानांगौ बियो सोरबा जादुगरनिफ्राय सक्ति मोनबाय आयौ हाबाब मा नुथाय बेफोरलाय आंखौथ' जोबोद गिनायसो मोनबाय आंनि मथेब्ला जोङो बेखौ जोबोद हारसिङैनो गोबां खामानि मावग्लिहोयोमोन ना बिनिखायनो बियो सोरबा जादुगरनिफ्राय जादु सोलोंनानै फैबाय आरे जोंनो बेबायदि जादुगरनि बिहामजोखौ नाङा जोंनोथ' आगोलनि गोजाम बिहामजोखौनो नांफिनगौ औ जोंहानो गोबां गोरोन्थि जाफ्लांबाय जों बेखौ थांनानै निमाहा बिहैनि अब्लासो जों जोंनि गोदोनि बिहामजो सनाखौ मोनफिनगोन जों निमाहा बिफिननि औ आरे आंखौथ' जोबोर गिनायसो मोनबाय बिहामजो ओइ जोंनि अनसुलि बिहामजो थां फिसा नों दहायनिफ्रायनो बिराद खामानि मावबाय थां फिसा एसे आराम लाहै थां
गासै खालाय थोरसिफोरखौनो जों सुजोबनोसै। ओहो नाङा आयै। बेफोरबायदि बैसोआव नोंसोरो बेबायदि खामानि मावोब्ला देहाया लोरबां जानो हागौ आयै। थां आयै नोंसोरो जिरायहैथां, आं बेफोर गासिबखौबो खामानिखौ मावजोबगोन। खोनासं बिहामजो, आं जेखौ बुंदों बेखौनो मानि। नाङा आयै, बिराद खामानि दङ। गाबोननि थाखाय गासै मैगंफोरखौबो हाखाना दोननांगोन, गासै मस्लाफोरखौबो उनखाना दोननांगौ, जोबोर खामानि दङ आयै। आरे जोंनि अनसुलि बिहामजो आइ, नों जेबो सिन्था खालामनाङा। जों साबा बिब' बिनानावा बेफोर खामानिखौ लोगो नांनानै मावनो हागोन फिसा। आरो मोनसे बाथ्रा खोनासं बिहामजो आइ, नोङो गोबां गोबाव जुलिनिफ्रायनो नोङो नोंथांनि न'आव थांनो मोनाखैना आइ? नोङो फुङावनो गाबोन न'आव थांबानो जाबाय आइ। 1 सप्तासे थानानै फै। औ औ आइ, थांनानै फै। मादै, ओइ मादै, दङना न'आव? औ दङ। आरे समायना फिसासो माथो, फै फै फिसा। हा मालाथो फैनाय नोंलाय फिसा? मैयासो फैदों मादै। सम्पाखौ बेसेबा बोसोरनि उनाव मैया लोगो मोनदोंमोन मादै। सम्पाया आंनो नैबे नेक्लेसखौ हरफादों गावनि बिनानावनि जुलिनि थाखाय। हो सम्पा नेक्लेस? हो होलाय होलाय नायनो बोरो? औ मादै। आरे बियो बोरै जाथावना? बेथ' थारैनो सम्पानि नेक्लेस मार, जायखौ जों जुलिनि बिदाय समाव हरदोंमोन। औ मादै, बियो आंखौ खिन्थाजोबखादों। नाथाय बियो बोरै जाथावना? बेथ' हो? मानो जाथावना नङा मादै? मा जादों? औ समायना, बियो जानो हाया। मानोना 3 दाननि सिगाङावसो नोंनि लोगो सम्पाया बे बुहुमनिफ्राय जोंखौ नागारनानै थांबाय। हो? नाथाय बियो बोरै जाथावना? आंथ' बिखौ मैयासो लोगो मोनदोंमोन। औ फिसा, बियो सैथो। सानसेखालि नोंनि लोगोआ गोब्राब सारअन्थाइनि मोब्लिबजों मोगा मोगि जानानै बिनि जिउआ गोमाबाय। जोंथ' बिनि डेड बडिखौबो नुनोनो मोनासै। गासैबो खामग्लिनानै हांगार जाजोब्बाय। बेफोर जानो हाया बेफोरो। आयै। हो बिहामजो, नों दानो फैफिनबाय? मैयासो थांदोंमोन माथो आरो दिनैनो फैफिनबाय? आङो नोंसोरखौ गारनानै थानो हायाखै आयै। नोंसोरखौ गोसोखांबाय थादों आङो। नुबाय जोंना बिहामजोआ बेसेदि मोजां, जोंनि थाखाय बेसेदि सानो। जोंसो बेखौ गोबां अयनाय खालामबोबाय। बिहामजो आइ, जोंखौ निमाहा होदो। बेफोरबायदि मोखां खोबलायनाय ब्राजार लाखिनांला आइ, जेबो गोनांथि गैया बेफोरनि। नोंनि समायना महरखौ नुयैया बेसेबा गोबाव सम जाबायमोन। औ बिहामजो आइ, जोंखौ निमाहा होदो। नों दिनैनिफ्राय जों साबा बिमानि सासे फिसाजो जानानै थागोन आइ। जों गासिबो लोगो नांनानै जयै खामानि मावगोन आरो गोजोन सुखु न'खर दालांगोन। हो? सम्पा, आंनि लोगो, थारैनो नों आंनि न'खरनि जेंनाखौ सुस्रांमारबाय।